मागोआव लांफैगोन फागुनाव लांफैगोन होनै होनै मागो फागुन बोथोराबो बारग'लांबाय। फेलेंनि हांमाजों गोरबोआव बारनाय बिबाराबो सिरिलांबाय। बारहुंखा सारन्थाइ बांग्रिं जानानै आंनि गोरबोखौ सोमावग्लुंफैबाय। बिबार बारियाव दिनै सफैनाय बेरे सिखिरिफोराबो आवबा जालांबाय, गोरबोआव जोबरोङै जाना थालांबाय। लामा सामायाव लोगोफोरखौ सिन्दुर बुनाय नुबोला, जरा जरा बेरायनाय नुबोला, बिखुङाव गथ' बानाय नुबोला गोसोआ गोदानसेव मोनलायलाङो। बायदि सानस्रिया साग्लोबफैयो गोरबोआव। नोंनि रादायखौ थिनानै रावनोबो खोथा होयैनि आइ आफायाबो सोंखारि, गामिनि बयबो रायखुमायो। दा आं मावनो दांनो आखाइ फैलिया, लिरनो फरायनो गोसो जादों। रजे, नोंनिनो खोथा सानै सानै। फैदो फै नों रजे, बारहुंखा बार अखा सान्दुं जानानै आंनि रानस्रावनाय गोरबोखौ थाजिम खालामदों।